बेनोमोन ना जायगाया शाला फाग्ला गामसानि ब्रुसलिया खैना रासिलै बै फाग्लानाव मैदेरनि महिनी दं साफा साफा बै जान्जि भरा भराखौसो गोदान गोदान हाबा लाबाय थायो फाग्लाया बे फाग्लाया गोरलैयाव हासुं गाना होमबा नोंथां बेयाव हायना मुलि दंनोलै सुवादनियाव बिनानि खावसे गाननांगोन नोंथां गाननांगोन जोंखौबो अबेसे लंपेन्टनि बुसिना नायनो नामा नोंथां बारनायखौ आंखौबो र' मा घन्टा बायदि सादा नायोब्रा गोथौ माबोरै जाखो बारनायखौ नायनाय नोंथां आंनिखौबो शालाफोरखौ एमएलए मानसि नङामोनला फाग्लायगौमोनलां तुझे देखा तो ये जाना सनम कुछ कुछ होता है ये आखला माथो नंथारालाय सोरनि मालखौ आवलायदों बायदि मोनदों नोंसोरलाय नोंसोरखौदेन नागारथारला नोंसोरखौ सोरनि मालखौ आवलायनाय बायदि मोनदों नै नोमफाया मालायनिखौनो मालायनि बाहागखौ आंनि मालसो ददेरिया मासे गोसालाय बे 100 बोसोरसोनि पायखानानि गबोनाय खिजानाय थाख्लायनो खिफिननायथार बियो मा एंगार गेस साइसनि खिफिनायलै बेलाय मा मोद्लालालै मानसियालाय बे बुन्थाजों बानलु गोरानजों खामजाबोब्ला बिसिबां आलौवो बेबायदिनो नैबेनि बिखायाबो आलौदों बे आंनिसो माल बुजिया नामा थांदो फाग्लि फाग्लाया मेगन गोसाया जेखौबो नायनो हाया बियो हाथिउ खाखौ मानि दावराव नै फायथम मैथम फैदों एमएलएनि मानसि मावजि बुन्दाफोर लेंबा सिङाव बिसोरखौ फै हाथिउ नोंसोरसो फायथम आरो मेथम सार मा खबर लाना फैदों नोंसोरलाय माबालाय सार बै एमएलएनि बाथ्राखौसो लाना फैदोंमोन जोङो खेंख्रा एमएलएनि बाथ्राखौ सार बै खेंख्रा एमएलएनिसो खबर लानासो फैदों नोंसोरा मा
नोंसोरो बर' बिमानि हारिमुखौ महिलाफोरनो बन्द' होबाय नामा? नोंसोरो बे लंपेन्टआ खु होनदों! हाफां! बे बर'नि हारिमुआ लायनो फैलाय गोख्रै! नोंसोरखौ मा बुंदों? लंपेन्टआ खु होनदों! लंपेन्टआ खु होनदोंलाय! नोंसोरखौ गामसा गान! गामसा गान! गामसा गान! नै बेखौ नाजाव! बेखौ नाजाव! आरो गोख्रै गान! गोख्रै गान होनदों! बेजों! माथो बिदि बारनांगौ? गिदिर स्टेजआव स्वादफोर साला गिदिर बासन होयो नोंसोर! साला गामसा गाननानै सालाफोर स्टेज गिदिराव साला बासन होनायखौनो खोनाया आं साला स्वादफोरखौ! नायहर साला स्वादफोर साउथ इन्डियानाव! तामिलनाडु स्टेटआव गावसिनि हारिमुखौ मानसि गिदिर जाब्लाबो बिसोरो गावनि हारिनि नेरसोनखौ नागारा बिसोरो! तुथि लुङि गाननानैब्लाबो बासन होयो! आरो नोंसोर मालै नोंसोर मा खामानि सोलियो नोंसोर? थेख्ला मैया दाख्लैनि देरफुनाय मानसियासो साला होमबाथ' नोंसोर एमएलए जानांगौबा गासिनोसो जागोन! नोंसिनि दारैनो बै रायजो राजानि मानसिया सोलोङो स्वादफोर सोलोंनानै ला! बर' हारिनि गाननाय जोमनायखौ गाननानै जुदि स्टेजआव गाखोनानै बासन होनायमोनब्ला गामिनि मानसिफ्राबो सोलोंगौमोन! थाग्लायखौथ' दिनै गाज्रि मानसि होनो! गान होनदों गान गोख्रै! दासो समायदों एबारसो बर' हारिया नोंसोरखौ नायनानै सोलोंसिगोन! मोसा! मानि मोसानांगौ सार? दाद साला! दाउ सिदेलाय मोसा होनदों! दाउ सिदेलाय! मोसा! मानि मोसाबावनांगोन सार? बागुरुम्बा मोसा होनदों! बागुरुम्बा मोसाबाव! दासो गोजोनदां! आरै फै होनदों! आरै फै! दानिया बुं नोंसोरो मा खबर लाना फैदों नोंसोरलाय? माबालाय सार? बै खेंख्रासारा इलेक्सन खाथिनि थाखाय नोंथांनि मदद लुबैनानै जोंखौ थिनहरदों। दे जागोन। मानसिफ्रा निदानाव गोलैब्ला बोखांनायानो नैबे थाख्लायनि खामानि। नाथाय खेंख्रा एमएलएनो खोन्थाय। गुरलाबा 20 नांगोन लाख। 20 माने लाख। आरो नोंसोरो दिनैनिफ्राय गामसाखौ आंगो महर होनानै गानदो। गानगोन ना? जाथारगोन। दिनैनिफ्राय जोङो गामसाखौनो गानबाय थाथारगोन सार। मोजांसो मोनदों सार, खरसा खम जायो। थांनोसै सार। थानो थांसै दे सार। फैदै।
साला आंनि मानसिखौनो बिरनानै जोबावबायसो अरजाला अब्लाबो हारिनि नेरसोनखौथ' सोलोंनानै थांबाय सानसे समाव एमएलए जाबाबो सुवादफ्रा गावनि हारिनि ड्रेसखौनो गाननानै देखायसिगोन बे अरजाला कुल डाउन बुरबाक आदाय साला फाग्ला सियान साला दाउस्रि देलाय मोसाहोनानै मोदोमासो साजोबथारबाय गोदो साहित्य सभायावसो मोसानाय नुदोंमोन आं दा दिनै आंखौसो मोसाहोबाय मिथुमफाय आंनि बायदिब्ला जों जा खामानियाव थांदों बे खामानियाबो जाबोबाय आरो थाख्लाय बिथाङा जोंखौ जा मोसानो होबाय आसलथे बे जोंनि हारिनि साफ्रोमबो मानसिनि मावनांगौ हाबाफारिसो नंनायालाय नंगौ नाथाय नों मा बुंनो सानदों फायथम बुंनो साननाया माबालाय मेथमफाय बै गेटआव लोगो मोनग्रोनाय बाथ्राखौसो बुंनो नागिरदों आङो आंना मोदोमा मोसानानै मोदोम सानाया स्रां स्रां मोनलायबाय खोनानानै सालिखौ गोसोखांनानै बे साला खाख्लुमखौ हायोब्ला बेखौ बोफ्लावनांगौ फेन्दा सेन्दा बोखावनांगौ बेल'सो साला लामानि जेंसिया नङाबा आंखौ बे सिख्लाया ओरैनोबाबो मेजेरखायो नुनाय लोगो लोगोनो मा सिख्लाया नोंजोंबो मेजेरलायदों माने नोंजोंबो सालिया एक गुलि दुइ सिकार मेगन गोबां साला सालिया जेबो भुल बुजा बुजि गैया मेथमफाय फायथमफा ज' फान फुरायनांगौ सानैजों आइदै